তিনি আসলে মেনলি ম কাইসা চিনি আগি সিমিনা কক সাবলাইজাক যে তিনি সেকেন্ড স্যাটারডে একেবারে 10 তারিখ কাইসা সিমনা বিধানসভা অর্থাৎ সিমনা ব্লক কমিটি নি যত বিসিনি চেয়ারম্যান ভাইস চেয়ারম্যান মেম্বার তাই যত চিনি ব্রাদারহুড অর্গানাইজেশন नि जे ब्लक कमिटी नि लिडार समिति सालसानि कक्सा पान्डा तिनि दंमोन हाइपानो आरो इन एडिशन आरो 8 दिनखा जुगदिनखा जे फाइनाय 12 तारिख जों म लाहार कासुनानि सिनि म साइथांगा आगरतला सुबुल सिंह टु धर्मनगर भाया खुवाई अयांतिनो जत गारि गुरा थाङो जोङो लाहारनो कासुना बागै जों तिनि कक्सा लाइखा जेकुनु मुल्यैनो होक जों अन्तत जेतु इनडिफिनिट ब्ला जों आदिनो पुलानो आइचुकनि सिमिनो जों अरो लामाका सुलायनाय आबुनि परे जे तंमानसाक तो तंनायनो जों परे दिनोबो जों तंनाय हरबो जों तंनाय आइनि जों कक्सा लाइखा जेसेकायपनो तिनि रोमान स्क्रिप्ट न फाइनाय जे चिनी माध्यमिक एवं 12 परीक्षाओं जोङो सिलिनाय बागै सरकारनो जों बायद खालामनाय शुधु सारा त्रिपुरानि तो गोबां लाहानो आदिनो कासुजांनाय आबुनि लगी जों किनम लाहारनोबो जों कासुनानै जों तिनि कक्सा लाइखा आबुनि सिगां 12 तारिख रो फाइसक पायाको हाबांरावबो कोन मुंसा सावजेन नाव तेसो मुथागै रिलायनो ना आबो तो हाबां तो जोंबाय दुंग खायका ताहले बनो विश्वासघातक खायका जों खाकाव आनी आं माइसेल्फ आनी ओपिनियन के मन जे अरो धनंजय घन चौधरी जे चेयरमैन और जे त्रिपुरा बोर्ड नि आसलो बिनि कबे बसाय दंया म पूरा स्टेट गवर्नमेंट बन प्रेसारि दं पुलाव बको सिखिबा ओ प्रेसार जमनि परेगा उल्टा आंथं जावका आगा ताबुक जों स्टेट गवर्नमेंट जों फुंनाय म धनंजय घन चौधरी विरुद्धे या म स्टेट गवर्नमेंट विरुद्धे तिनी म परम्पराय जदि न इंग्लिश नि माने रोमान स्क्रिप्ट सीमानो बांग्ला स्क्रिप्ट सीमानो दंगाय आंगे हठात कै तिनी सिमी आनी साइ दंगबा अब तो बेलाखेनो दुर्भाग्य कपाल हाइमेने क माने इच्छा खलायनो जों म तला खिलायना बागै अमा हाइके खलाय दंग गाजै जों तला खलायना नाया सिनि माने कगनो जों जेसेकेबो जों सेगिपाना हानाय बने बागै जों आगिनि इतिहास दं जों तिनी बांला भाषा जे तिनी 21 फेब्रुवारी जे बांला भाषानि भाषा दिवस पालन खालामनाय आबा हाय देंखाबा थै क्लाय थै तिनी ए जे बांलादेश भागे भागेबा पाकिस्तान पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान होइते एंलायै और भाषानो तै आंदोलन खाय जे दुइ भाग थांबले बने बागै तिनी बंगनि कारणे तिनी चिंगरो आलादा राज्य मासानो ग्रेटर त्रिपुरालेण्ड मासानो जेकुनु बेफोर गाचनो कासुनानि जेकुनु बेफोर कासुनानि तागो जों जखन केन्द्र बा एकम मतामति फायका आ जरा हांका जों त्रिपुरा सारनि बिसिङो जरा राजाकार ओ बांलादेश युद्ध नांफ्रो आरो राजाकार हांका बाङालि रंनो आरो थुरुकसा रंनो ओ अंगरंनो लगिरि वय उद्दु रंनो लगिरि वय अनेक बरक बुथारिका के ताबु बामतिनो निनि बरंनो न अतुल फांथं नि रामपद फांथं तांगि हाकेबा मगा सिन बिसिङो तिनि बरकनो व्यवहार खायदोंखा बनो जों सिया नांनाय नांखाखाय जों बनो तामनाय बनो ओइ जे मानव श्रृंखल माने बनो नांखाखाय नक घेराव खायै बनो प्रत्येक नक घेराव खाय दं दरगा दं तामनि बागै बिनि कायसाम बागै दिसिनि कमानि कक तिनि कमाय थाना नांनाय बनो बागै सिमिदा जों तिनि रोमान स्क्रिप्ट सिया दंनाय आबंगै मैया आन्दोलन सुदो असुखाय बाय थागलाक अनेक आन्दोलन अनेक दर नांनाय अबनो जों जरा नायसिं दङ सालबुसुले नों सयजों नाय इनिसे हयतो रांबाय खानासे रांबाय रांकी सारा बोसोरनि 3% तुगुसेरि मानाय मैया और आं तिनि रेखाय खाना पायना गोबां मानो मोसाजाक नुखाबले बियां थाखा रां बियां थाखा आबरर आजै नंनि बिसिंथि नां आपिल खायनाय जिनि सारा त्रिपुरानि एडिसि एलाकानि जत त्रिपुरा सारा जत एनजिओस जत सिविल सोसाइटी स्टूडेंट्स गार्जियंस जत्न खाबाय खुबाय जों नखरा नां दंखा म चबा आनि साइजुनि बागैया म चबा ताकलाय बिसानि बागैया अ चबा साक्सेस हांखाय म थिनांगो बाथन जुगे जुगे
kusung kusung cinti pasar muthang janani waisa kosto khaikai kusung kusung sing muthang janai tabuk rangoi paija khakai sing oro kom hoithana awasisin sal bosor amai kas lani na rok जों तो इनडिफिनिटली साजाक नायलायगोन ना हयतो बिसि बिसिंगा भाइलेंस माने अन्य रकम फांमानो साल बोसोर सह्य खायलायसि नायबा खायलायखेबला जों 1980 साल तिनिबाय प्राय बोसोर 44 बोसोर सिगां जों जुद्ध खालायमा हायखाय जों तानजागै सुलजागै जेलाव सबजागै जोंना कगै आफ्रोसो जों सबाखाय फै काटामबा जों अनेक दाउ सेल्फ सापर्ट दंखासै मरक माइ तुइचाना ने आसो वाना नाखै आफ्रो माइ मासे तुइमा ने याखायसि आफ्रो बरन नरखाय मिडिया तं फुन टुक्रै हाइपानासे भाइके जों इसोरनि शक्ति बाय यां दक्षिणनि यां उत्तरनि यां पश्चिमनि जगाजग खाय जों हायके खाय दिनै 6 सिदुल जों हारे खैलार नाबले